हाइ कर्टनि जाजमेन्टनि उनावहाय जोंहा मोनसे स्कप दंबावो सुप्रिम कर्टआव थांनाय जेरै लवार कर्टआव जाजमेन्ट होयोब्ला जों बेखौ हाइ कर्टआव चेलेन्ज खालामफिननो हायो बेबायदि हाइ कर्टआव जुदि एखे जाजमेन्टखौनो होयोब्ला बा जों जुदि सन्तुष्ट जायाब्ला जों आरो सुप्रिम कर्टआव थांनायनि लामा थायो बेबायदिनो जों अलरेडि डिसिसनल' लानाय नङा थांखिल' लानाय नङा बेखौहाय सुप्रिम कर्टआव लांनायनि गुतै जुजाया जाबाय खामानियाबो जागायजेनबाय जोंनि एडभकेटआ सुप्रिम कर्टआव थांना सुप्रिम कर्टनि एडभकेट सासे अलरेडि थिक खालामबाय बिथाङा लानो थाखाय एग्रि जाबाय आरो दा एवारनि खामानिया सोलिगासिनो पेटिशन फाइलनि थाखाय जों हाइ कर्टनि भार्डिक्टनि उनाव मास मोनथामनि उनावनो सुप्रिम कर्टआव केसखौ फाइल खालामथारनांगौ दा बेबादिहाय जोंहा 2 मासल' मोनगोन जों मास मोनथामबो मोननाय नङा खारन विन्टार भेकेसन दङ 19 तारिखनिफ्राय सुप्रिम कर्टआव बेवहाय जोङो 16 तारिख शुक्रबार लास्ट वर्किं डे जों डिसेम्बरनि 16 सिमल'सो जोंहा सम दोङो स' बिनि गेजेरावनो जोङो पेटिशनखौ फाइल खालामनांगोन पेटिशन फाइल खालामनानै जेब्ला रेजिस्टार जायो केसआ बेनि उनावहाय एडमिट खालामनांगोन स' जों आसा खालामो डिसेम्बर फार्स्ट उइकआव जोङो केसखौ फाइल खालामजेननानैहाय जों रेजिस्टार खालामनो हागोन आरो सेकेन्ड उइकआव केसखौ फर्मेलि एडमिट खालामनो हागोन होननानै जों आसा खालामो रिजाल्टखौथ' जों बुंनो हाया जोंहा ओरैनो साननैनि उनाव एबा 18 खालि 18th जोंनि एडभकेटआ थांगोन ARO जों जिरायगोन साननै पेटिशन लिरनाय बागै गासैखौबो डिटेल्स नायजोबनो थाखाय बे समावनो जोंनि हाइ कर्टनि सिनियर एडभकेटजोंबो कनसाल्ट खालामनाय जागोन ओमफ्राय ओरैनो केसआ एडमिट जाखांनायनि उनाव माब्ला उथियो बेजों खोथा केसआ ओरैनो गेजेराव बेल फाइलनि खामानिबो मावनाय जागोन आरो एक्चुवेल हियारिंआ हयथ' मालाबा बोसोरसेनि उनावबो उथिनो हागौ मालाबा बोसोरनैनि उनाव मालाबा हयथ' 6 मासनि उनावबो बेखौ थिग बुंखानो हाया बेसेबांनि उनाव उथिगोन बा ओंखारगोन बेवहाय जों आसा खालामो एसे थाब उथिगोन आरो जेब्ला केसआ उथिगोन अब्ला हियारिं आर्गुमेन्ट बेनि उनाव जों रिजाल्टखौ मोनगोन बे बोसोरनै बोसोरथामनि भितराव जागोन होननानै जों आसा खालामदों जदिव जोङो बुंस'नो हाया जों डेफिनेटलि आसा खालामदों जों हाइ कर्टआवबो आसा खालामदोंमोन आरो हाइ कर्टआव मा खारननि थाखाय एसेबो सोलाय सोल' जायासै भार्डिक्टआ जों गावबो सोमोनांदों ओमफ्राय जों आसा खालामो सुप्रिम कर्टआ बेयाव मोनसे मोजां बिसार होगोन होननानैहाय मुंख्लं जोहोलाव डि जाब्रांनि मुङाव जि जोलुर बादायलायनाय होदों बे जोबोद मोजां जेब्ला सोरबा सासे मानसिखौ जोङो जोंनि गेजेरनिफ्राय गोमाजानो बायो जायखौ जों जेब्लायबो अनो जायखौ जों जेब्लायबो मान इज्जत होनो लुबैयो जायखौ जों जेब्लायबो सिबिनो लुबैयो बेबायदि सुबुंनि मुङावनो बेफोरबायदि हाबाफारिखौ खालामनाय जायो आरो बेबायदिहायनो दिनै मुंख्लं जोहोलाव डि जाब्रांखौबो बर' हारिया अरायबो हारिनि गेजेराव फोथांना लाखिनो नागिरदों बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय खुंगिरिफोरनिसिम आंनि हामलायथिखौ बावो आरो साबायखर बावो लाइमोनफ्रा जौगानाय माबा मोनसे प्रफिटफोर मोनगोन नामा बिदि गेलेनाय खुंनायजों डेफिनेटलि मोनगोन ओरैनोबो बर' फिसाफ्रा गेलेनायाव मोजांखा माथ्र खाबुफोरखौ खम मोनो बेवहाय जि गेलेयो बेफोरखौ लासै लासै बेफोरनि गेजेरजोंनो थांनानै प्रफेशनेल जाहैयोब्ला मोजां गासैबो रोखोमनि गेलेनायखौनो बा मावनायखौनो जुदि जोङो प्रफेशनेल लेभेलाव लांनो हायो बे बयनिबो थाखाय मुलाम्फा होयो आरो जों आसा खालामो बर'फ्राबो दा बेबादि जोलुर गेलेनायाव आइजोफ्रानो होन बा हौवाफ्रानो होन बेफोर बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेलेग्राफोरखौ प्रफेशनेल जानो थाखाय थुलुंगा होनो हायो आरो आं बेखौ आसा खालामगोन आरो बे मोनसे राहा बेफोरनि गेजेरजोंबो जोङो थुलुंगा होनानै प्रफेशनेल जाहोनो हायो आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेयो सेकेन्ड टाइम आंनि बेंटलाव प्रग्राम गाफैनाया पारफरमेन्सआ आं बेंटल कलेजाव 2018 फैखांबाय आरो दिनै नैथि खेबै नैबे अन्थाइबारि माया क्लाबनि जे खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट जेरै इउमेन फुटबल टुर्नामेन्ट दिनै बेयाव आङो सिंगार हिसाबै एसे कमेडि खालामनो हिसाबै आं फैदों बिराद मोजां मोनदों
आङो लोगो मोनबाय जेनेबा नोंथांमोनखौबो लोगो मोनबाय आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोनबाय आरो रायजो राजा जे जोंखौ अनसायग्रा बिथांमोनखौ लोगो मोनबाय। नोंथाङा मा पारफरमेन्स खालामखो? आं बेयाव कमेडि फंनैसो होननानै आङो मेथाइ रोजाबबाय। गोबाङानो नोंथांनि डायलगखौ मोजां मोनो दा बे हिसाबै जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा फंनैसो नोंथांनि डायलगखौ बुंना होनो हागोन? औ आं गिबियावनो बेखौ फोरमायो बुंहरनो सानो आरो थेंक इउ होनो जे जोंनि जे डायलगफोरखौ जे अनसायनायनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो हामबाय हरो आरोखि हामबाय होनो। नोंथांनि मोजांसिन मोननाय डायलगखौ बुंनानै होनो हागोन? साख्रिल' मोनग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आङो नासपति काजु बादाम आफेल आंगुर बिदि आरोखि। ओमफ्राय दासान्दि माबाफोर सर्ट भिडिअफोर सर्ट भिडिअ जों बानायगासिनो दङ बे ओंखारगोन रिलिज जागोन बे सप्तायावबो माने सप्तायाव खनसे खननै खालामो आरोखि मासाव मोनब्रैसो। मुङा मा? मुंखौथ' दाबो टाइटेलखौ माबा फिक्स खालामनाय जायाखै शुटिं सोलिगासिनो दं। औ नुगोन थाबैनो नुगोन। लाइब्रेरियान जानानै बयनिसिमबो खुलुमबाय गोजोननायखौ जासिबाय। जोंनि मार्टिर दिजाब्रां मेमरियेल फुटबल ट्रफि 2022नि सिजन 2नि बादायलायनाया फैनानै जोबथा बादायलायनायाव थाबथाफैबाय। सिगांनिफ्रायनो सोलिनानै मोजाङै सोलिबोबाय जोबोद गोजोननाय मोनदों कमिटिया आरो दा जोबथा बादायलायनायनि सिगां दिनै वमेन फुटबल बादायलायनायखौ जों होदोंमोन आरो बे वमेन फुटबल बादायलायनायखौ नायनो गोबां सुबुंफ्रा फैदों मोजां रेसपन्स मोनदों बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय बयनिसिमबो हामबाय होनाय थाबाय। दिनैनि वमेन फुटबल बादायलायनायाव बाहागो लादों माजबात हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम बिनि हेंथायै बाहागो लादों साइ वमेन फुटबल टीम क'क्राझार बिथांमोना दासिमाव 7 गल सोनानै माबानि साइनि वमेन फुटबल टीमा सिगां जानानै दङ आरो माजबातनि अदालगुरिनि वमेन टीमा गलसेल' सोनो हाथ'दों दासिमाव। आरो बेजों लोगोसे जोंहा गाबोन बे टुर्नामेन्टनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल सेरेमनि गाबोन फाइनाल सेरेमनियाव फाइनाल बादायलायनायाव बाहागो लागोन खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव आरो बिनि हेंथायै बाहागो लागोन दा इउनिभार्सेल स्टुडिअ मल बिथांमोना बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसे गाबोननि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो गोबां आलासिफोर लेंहरदों बिथांमोननि गेजेराव जाहैबाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि लिपिका ब्रह्म आरो बिथांनि मोसाग्रा हान्जा आरो गुबुन गुबुन मेथाइ रोजाबगिरिफोर आरो मोसाखावरि हान्जाफोर गाबोन थागोन आरो बेजों लोगोसे गाहाय आलासि महरै जोङो लेंहरदों मानगोनां जोंनि MLA लरेन्स इस्लारि आरो बिथांजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर नुजाफैगोन जों हांख्रायदों बिथांमोनखौ। बेनिखायनो साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम गुरैयै गंग्लाय खावलायहरनाय जेन दासिमाव जेरैबायदि नोंथांमोना हेफाजाब होनानै सापर्ट खालामनानै जाफुंहोबाय प्रग्रामफोरखौ बादायलायनायफोरखौ गाबोननि जोबथा बादायलायनायाव बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै जाफुंहोफैगोन होननानै जोङो आसा आरो मिजिं थाबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै। आरो बेजों लोगोसे जोङो फैगौ बोसोराव बेबायदिनो जोबोद दोलै नोगोरै गाजा गोमजायै खुंफुंनो जोङो जोंनि कमिटिया थांखि लादों आरो बे समावबो नोंथांमोननिफ्राय मोजां रेसपन्सखौ मोनगोन होननानै नोंथांमोननिफ्राय दोलै नोगोरै फैनानै हेफाजाब होनायखौ मोनगोन होननानै आसा आरो मिजिंखौ थिबाय। बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय हामबायसै। मा समनिफ्राय जागायगोन गाबोन? गाबोन खेलाया 12थानिफ्राय सेरेमनि आरम्भ जागोन खुब सम्भब गेमा 2:30निफ्राय स्टार्ट जागोन। बिनि सिगां जेसेबां सेरेमनियेल माखासे खामानिफोर दङ बे खामानिफोरा एबा हारिमु दिन्थिग्लांनाय मानाय गासिबो गाबोन 12थानिफ्राय स्टार्ट जागोन आरम्भ जागोन। आङो गावखौनो खाफाल गोनां बायदि मोनदों दिनैनि बे जोहोलाव दिजाब्रां मेमरियेल फुटबल जे जोलुर बादायलायनाय होदों बे अन्थाइबारिखौ आङो थुक्राझार ओनसोलावहाय खोब सरसा जाबाय थानाय खोनादों बे गामिया आरो गमामायैनो अन्थाइबारिया एक्सुवेलि बेफोरबायदि बायदियाव खोब भुमिका लादों बिराद मोजां गामि हिसाबै बे बेंटलावहाय आं खोब मोजां मोनदों। आरो नैबे जोलुर बादायलायनाया ओरैबायदि मोनसे आङो दहाय नुदों सासे उन्दै गथ'आ खोनानाय मथे बिथांनि बिफाया बाहाय थांनाय बोसोरना मालाबा सारअन्थाइ गावनानै थैदों नामानो। नों नायदो दिनै ओरैबायदि माने फुटबला खेलाया जोंनि मानसिफ्रा बे फुटबल एबा खेलाजों ओरैबायदि गोसो मिलिहाबनाय बेफोर गासैखौ बावनानै बे नानिया दिनै खथ' रंजा खुसि मोसादों। दा बिराद गिदिर मोनसे मटिभेसन आरो बे जोलुर बादायलायनाय बायदि खेलाजों जोंनि गेजेराव फिसा फिसौ डिफारेन्सेसखौबो जोङो ज' खालामनो हायो स्र' खालामनो हायो। दा नंगौ बाहाय दिनै फैदों गासिबो पलिटिकेल पार्टिनि मानसियानो दङ नङा होमबा जोंहा प्रब्लेमानो गैया। दा बेफोरो गेजेर गेजेर होखावलांनांगौ। दा मोनसेल' दुखुनांथावा जोंना बेनो जोंनि दिनैनि गभर्नमेन्टआ बे फुटबलखौ अर्थात उइमेन जोलुरानो जा बा हौवासाफोरनि जोलुरानो जा बे स्पर्ट्सनि बिथिङावहाय जेरैबायदि नोजोर होनांगौमोन बिथाङा बेखौहाय नोजोर होनो रोङाखै। खारन जोंनि ट्राइबेलफ्रा स्पेसियेलि बर'फ्रा आसामावहाय स्पर्ट्सनि इकुइपमेन्टआ जोंहानो बांसिन दङ। बे बर' नाफाम जाग्राफ्रानो साबसिन। दा बे एंगोलाव जोंखौ स्पर्ट्सनि जोनायानो जा बुलायनायानो जा सौलायनायानो जा
बिसोरो बायदि बायदि अंख खालामबाबो खायदा खालामब्लाबो बिसोरो जोंखौहाय दानखे दुनखे खालामनो हाथारा जोंनि अनगायै रावबोआनो गैथ्रा दा बे जोंनि एडभान्टेज दा बेखायनो मा खालामनांगौ बेखौ जोङो साधारन बेबायदिनो माने प्राइज मानि जोनायजोंनो फोजोबाबालानो बेबायदिनो दाउ बयलारनि जोनाय बायदि बायदि जोनायजों फोजोबाबालानो बेखौ मोनसे प्रफेसनेल लेभेलावहाय कनभार्ट खालामनांगौ आरो मा क्लाब्सफोर बानायनांगौ आरो मा जेरै इउनिभार्सेल एफसि बे कनसेप्टआ खोब मोजां जादों इउनिभार्सेल स्टुडिअ नङा होमबा बियो बै माबानि असिन्थ'नि बिराद मोजां जादों आरो बेबायदिनो सोरबा साफा साफा गोसो गुदुं सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा बा सुबुंफ्रा ओंखारबोयोब्ला मोनफा मोनफा क्लाब खालामोब्ला दा जोंना मा जाहैबाय बे इउनिभार्सेल एफसि स्टुडिअखौहाय बोरै पाब्लिकनि गेजेराव प्रमट खालामनानै मेम्बार बा सापर्टारफोर जोङो लाबोनो हागोन बेसो गिदिर बाथ्रा दा दिनैनि फुटबलखौ गोदान माने इउर'पियान मडेलावहाय कनभार्ट खालामनो दिनैनि मडार्नआव कनभार्ट खालामनो जोङो बेखौ नाजानांगोन आं बेखायनो बाहाय फैनो मोननानै नोंथांमोननि मिडियामनि गेजेरजों जे बे बाथ्राखौ बुंनो मोनदों खोब गोजोननाय मोनदों थेंक इउ सार दिनैसिम मुंख्लंनि गथ'फोरा गोबां अनसुंथाइ मोनाखै जे बिटिआरनि माबाजों फैनाय जे मुंख्लंनि सासे खेला मुंनि जादों सरकारा मा खालामनो सानदों मावदोंना मावाखै मावगोन होनना बुंबाय थायो बिसोरो मावनो हाया मुंख्लंआनो जा माबा मोनसेयानो जाया जोंनि पलिटिकेल पार्टिया मावनो हाया मानो होनदों होनबा खारन बे सरकारनि इन्जिना नोंनाव गैयाब्ला नों बोरै मावनो हागोन हो इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै गभर्नमेन्टनि बिगोमा प्रमद बर'आ बिनि सिएम खिन्थु बिनि इन्जिना प्रमदनि आखायाव गैया सोरबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानियावसो दा बेलाय बे हारसायालाय नोंनि बे जि जाब्रां इन्दि बेखौ बोरै प्रमट खालामगोन नेभार दा बेखायनो बे बुंनाय बायदिल' जायो बेखायनो बिथांमोना थख' खालामनाया बिराद मोजां आरो गाव खुंथायाव थानांगौ आरो मा दा बेखायनोथ' गले गले आं कंग्रेस मालाय मा जानो हारिनि नंगौ आरो सैथो खोथाखौ आं सब समाय बुंगोन हारिनि थारैनो इन्टारेस्टआवहाय बिथांमोना ज' जानानै ज' खुङोब्ला बेनिख्रुइ साबसिन बोलोगोरा आरो बहा थानो बिजेपिखौ एकदबारे जोगासिन जोनानै नागपुराव फाथायहरफिन क्लियार खोथा बेबायदि नङागौ माने नोंनि सोरबा मारथायानो जा सोरबा उमुगानो जा थैलाय उजिलाय सानब्लाबो बे ओरैनो सानरायराय जागोन प्रेक्टिकेलाव मावनो हानाय नङा कंग्रेसआव पावाराव फैयोबाथ' निश्चय हेल्प खालामगोन हाबाब कंग्रेसआव फैयोबा जोङो जुदि कंग्रेसआ बिटिसिखौ सालायोबा नाय बिटिसिनि नमुनाखौनो सोलायहोजोबगोन आं जोंनि लाइमोनफोरखौहाय साख्रि गोनां लाइमोन खालामगोन जोंनि सेंग्राफोरखौ साख्रि गोनां सेंग्रा खालामगोन जोंनि सिख्लाफोरखौ प्रफेसनेलाव कनभार्ट खालामजोबगोन फरायनाय मानेखौ एखे रुंबां फुं बेरे फुंजानि खानाय रानस्लाबलाय स्कुटि लानानै अफिसाव थांनायखौ आं बेखौसो नायनो लुबैगासिनो